हादरनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव, मिरु सोरखारा एनपिएस पेन्सन बिथांखिनि जायगायाव मोनसे गोदान पेन्सन बिथांखि फोसावदों। इउनिफाइड पेन्सन स्किम थामहिनबा इउपिएसखौ 1 एप्रिल 2025 मायथाइनिफ्राय बाहायनाय जागोन। मदि सोरखारा मिथिहोदों दि 23 लाख मिरुआरि मावफारियाफोरा बे बिथांखिनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। इउनिफाइड पेन्सन स्किम एबा इउपिएसआ सोरखारि साख्रिआवलाफोरनि थाखाय मोनसे गोदान पेन्सन बिथांखि। बेनि सिङाव मावख'गिरिफोरनो आजिरा मोननाय उनाव रोखा पेन्सन होनाय जागोन। आजिरा मोननायनि 12 दाननि सिगां पेन्सननि बिबाङा एभारेज बेसिक पेनि 50% जागोन। इउपिएसआव सोरखारि मावख'गिरिया आजिरा मोननायनि 12 दाननि सिगां मोनसे थि पेन्सन महरै एभारेज बेसिक पेनि 50% मोनगोन। इउपिएसनि सिङाव जुदि सोरबा 25 बोसोर खामानि मावदोंब्ला बियो पेन्सन मोनगोन। जुदि सोरबा 25 बोसोरनि खमसिन नाथाय 10 बोसोरनि बांसिन खामानि मावदोंब्लाबो बियो पेन्सन मोनगोन, नाथाय पेन्सननि बिबाङा खम जागोन। इउपिएसआ थि नखरारि पेन्सननि सुबिदा होगोन। थामहिनबा खामानि मावग्राया थैनाय समाव बिथांनि पेन्सननि 60% सोनारनाय एबा डिपेन्डेन्ट नखरनो होनाय जागोन। बेल' नङा, जुदि सोरनिबा सिबिथाया 10 बोसोरनि बाङाइ अब्ला थि खालामनाय बाङाइसिन पेन्सना दानसेयाव 10,000 जागोन। नैथियाव, सोनाब बेंगलनि कलकातायाव थानाय आरजिकार मेडिकेल कलेजआव सासे डाक्टारनि गिख्रंथाव हानजा जिनाहारि आरो बुथारनाय आरो दिहिंआव सासे उन्दै हिनजावसाखौ हानजा जिनाहारि खालामनायनि उनाव बेबादिनो मोनसे जाथाया गसाइगाव महकुमाखौबो सोमावग्लुंदों। 24 आगस्ट खालारखालि सानै लाइमोन सिख्लाया हराव गोमानायनि जाहोनाव तुलसीबिलाव दुंहाव थासारिखौ सोमजिहोदों। खौरांनि बायदिब्ला सानै लाइमोन सिख्लाया मोनायाव हरखाबै गावसोरनि न'निफ्राय गोमादोंमोन, जायनि जाहोनाव बिसोरनि नखरनि सुबुंफोरा खाथिनि तुलसीबिल पुलिस थानायाव जाथायनि बागै फोरमायहैदोंमोन। बे जाथायनि बागै खौरां मोननानै पुलिस दालाय खोन्दोआरि पुलिस मावख'गिरिजों लोगोसे थाबैनो गुबुन गुबुन ओनसोलफोराव नागिरनाय हाबाफारि जागायदोंमोन। बे जाथायनि खौराङा गोख्रैनो गोसारदोंमोन। जायगानि थागिबिफोराबो गोमानाय हिनजावसाफोरखौ नागिरहैफादोंमोन। बिसोरखौ नागिरगासिनो दं होनना मिथिनो मोननानै दुथां सिख्लाफोरखौ लांखारग्रा हानजाया सिख्लाफोरखौ मोनसे लांदां जायगायाव गारना खारखोमालाङो। फुङाव जायगानि थागिबिफोरा तुलसीबिलनिफ्राय 10 किल'मिटारसो गोजानाव मोनसे रानस्राव जायगायाव मोनायाव गोमानाय सानै सिख्लाफोरखौ नुनानै पुलिसनो खौरां हरो आरो बिसोरखौ पुलिसआ हमनानै लाङो। बिनि उनाव पुलिसआ हिनजावसानि मोनसे मबाइल फनखौ आनजाद नायदोंमोन, जेराव बिनि इनस्टाग्राम आरो मेसेन्जार एकाउन्टबो दंमोन, जायनि जाहोनाव जाथायजों लोब्बा थानाय 3 सेंग्राफोरखौ खानो हादों। सन्देह गोनां सुबुंफोरखौ आथिखालाव पुलिसआ सोंथि खालामगासिनो दं। बे जाथायजों लोब्बा थानाय सेंग्राफोरा सौतारनि 21 बोसोर बैसोनि जमाल खान, हरबांगा गामिनि 21 बोसोर बैसोनि शेख आब्दुल्ला आरो जयपुर गामिनि 25 बोसोर बैसोनि नुर आलम होनना सिनायथि होदों। बेनि अनगायैबो लांखारनायाव बाहायजानाय गारिखौ पुलिसआ बोखांनो हादों। जाथायनि उनाव गोबां जायगानि सुबुंफोरा लामायाव ओंखारबोनानै तुलसीबिल पुलिस थानानि मोखाङाव हेंथा सोमावसारदों आरो सानै हिनजावसाफोरखौ हानजा जिनाहारि खालामनायनि अजद होनाय जादों आरो दायनिगिरिफोरनि थाखाय थार बिजिरनाय आरो थार साजा होनांगौ होनना दाबिबो दैखांनाय जादों। बे समावनो आख्रासु, आमसु आरो सु बायदि जायगायारि आफादफोरा जाथायखौ सोंखारिदों आरो मुगैथाव जाथायजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौ मोजाङै नायबिजिरनो आरो गोख्रों साजा होनो दाबि दैखांदों। बिथांमोनहा बेखौबो खावलायदों दि रावबो बे जाथायखौ हारियारि राजखान्थिनि थाखाय बाहायनो नाङा एबा ओनसोलाव गोजोन आरो गोरोबलायनायखौ हेंथा होनो नाङा। थामथियाव, नसुंसेनि रायजो मिज'रामाव गोबां बिबां म्यानमारनि रां जब्द खालामनाय जादों। म्यानमारनि बे रांफोरखौ आसाम राइफल्स आरो मिज' पुलिसआ मिज'रामनि भारत-म्यानमार सिमायाव थानाय सम्फाइ जिल्लानिफ्राय जब्द खालामदों। स्रोत सुलुंनि बिथायाव सिग्रोमग्रा हानजाया सम्फाइ जिल्लानि मुलाखावियाव गंनै गारिफोराव सिग्रोमनानै गासै 2.25 कौटि म्यानमारनि रां जब्द खालामनो हादों। आयेन बेरेखा फालांगिनि दायाव गुबुन हादोरनि रांखौ जब्द खालामनाय जादों होनना मिथिहोदों सिग्रोमग्रा हानजाया। जब्द खालामजानाय म्यानमारनि राङा भारतारि रांनि हिसाबाव 93.10 लाख रांसो जागोन होननाबो मिथिनो मोन्दों। आयेन बेरेखायै गुबुन हादोरारि रां फालांगि खालामनायनि दायाव पुलिसआ 6 सुबुंफोरखौ खादों। हमजानाय सिखाव फालांगिफोरा मिज'रामनि आइजल, लुंले आरो साम्पयिनि थागिरि होननानै मिथिहोदों पुलिसआ। बिसोरजों बाहायजानाय साखा खबब्रै गारिफोरखौबो जब्द खालामनाय जादों। ब्रैथियाव,
शिबसागरनि दिहिङाव हानजायै आथोनारि गाग्लोबनाय जाथायनि बेरेखायै शिबसागर जिल्लानि मोनसे फालांगियारि ओनसोल नामथि सारियालियाव मोनसे गिदिर हेंथा सोमावसारनाय हाबाफारि लानाय जादों। रायजोनि गुबुन गुबुन जायगाफोरजों समान समान महरै गुबुन गुबुन हायुङारि आरो हारिसा हान्जाफोरनि नाजानायाव आखायाव बायदि रोखोमनि स्ल'गान लिरनाय प्लेकार्ड लानानै नामथि सारियालियाव खुद्रिसारनाय जादोंमोन। सोमावसारगिरिफोरा जिनाहारि खालामग्राफोरखौ फासि हो, असमियाफोरा सांग्रां जाबाय, नखर बिफान हाय हाय आरो बायदि बायदि स्ल'गान होदोंमोन। आफादफोरा जिनाहारि खालामनायजों लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनोबो दाबि खालामदों, जाहाथे रावबो बेबादि मुगैथाव जाथाय खालामफिननो साहस खालामा। बेनि अनगायैबो आफादफोरनि दैदेनगिरिफोरा खौरां बिजोङाव बुंदों दि गोजौ आसामाव मोनसे गाज्रि आबहावा जाबाय जेराव सासे आइजोआ उदाङै गिदिंनो एबा बेरायनो हाला। गोजौ आसामाव खालामजानाय बांसिन दायफोरा सन्देह मियांजों खालामजादों। सोरखारखौ गासै रायजोआव हिनजावसा फरायसाफोरनि रैखाथि आरो रैखाथिखौ थि खालामनो खावलायदों खुद्रिसारनायाव बाहागो लानाय आफादफोरा। बे सोमावसारनाय हाबाफारियाव आथासु शिबसागर जिल्ला कमिटिनि आफादगिरि अखिल आहम, जातीय संग्रामि सेना, आसाम टिसु बरुवा, पियालि फुकन दालाइ साहित्य सभानि नेहाथारि देबयनी सयकिया गगৈ, नामथि शहीद पियलि फुकन फरायसालिमानि फरायसाया, खौसेथि सभानि नेहाथारि सफ्रा गगৈ आरो गोबां दैदेनगिरि आरो मावथिफोरा बाहागो लादोंमोन। बाथियाव हामास आरो इजराइलआ थांनाय 10 दाननिफ्राय दावहा नांगासिनो दं। बे दावहायाव दिनैसिमबो जोबनो थाङाखै। बे समावनो इजराइल आरो लेबनाननि हिजबुल्लाहनि गेजेरावबो दावहा जागासिनो थानायखौ नुनो मोनो। इजराइलआ रबिबारनि फुङाव खोला लेबनानाव गोबां अख्राङारि बिरखंजों गाग्लोबदों। इजराइलनि बे गाग्लोबनायाव खमैबो 36 फिलिस्टिनी सुबुंफोरा थैबाय होनना खौरां मोननाय जादों। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।